Masta katim boleh. Masta. Videoku play-खौनो खालामाखै फुंखानि साहा बानायनाय मोनलोंदों नै आहा जा मोजां बानायबाय गोसोआव थासिगोन आं मिथिबाय जिरनानै होबावसिगोनसै आंनो जायाखै Janganlah. Oh. Arriba. Oh. गय बारि खान्थाल बारि थाइजौनि बारि दिनै थाबायनाया बांसिन आंना मेंलुलायबाय सेसा नुदों सेसा ब्लेक एन्ड व्हाइट मासे किउटलै सयथिबायो जोंनावबो दंमोनब्रा बिदि फुलिफोर ओंखाम होनायाव जि माबा खालामोमोनलै आथिं माबा फिसा जोंनाव जि बरिया थायखादों नै आयै जा बरिया हाहा आंहा बिराद मानसि दंलै फिनांगौ हायासै मिशन फेल मिशन फेल